खुलुमबाय बे बड'लेण्ड टेलिभिजन दिनै रादाब फरायदों आं संसार बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ तामुलपुरनि एमएलए लेहराम बर'आ कभिडजों जिउ गोमाबाय प्रमोद बर'आ दिनै बड'लेण्ड सिल्क पार्क बेखेवदों जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिया गैलिया आगु गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालखौ दिल्लीनि राजखान्थियाव लांफिननो लाहार फाहार रिपुन बरानि देहायाव कभिड पजिटिव मोनदों दिल्लीयाव 30 मेनिफ्राय लकडाउन जानाय नंला फेक्टरि गुबुन लुफुंनाय बायदि खामानिफ्रा जागायफिनसिगोन एशियान बक्सिं चेम्पियनशिपनि फाइनालाव शिव थापा सुशील कुमारखौ दिनै दिल्ली कर्टसिम लांगोन हलिउड सावथुन फास्ट एन्ड फ्यूरियस 9 सप्ता मोनसेनि गेजेराव गासै 1542 कोटी रां खामायबाय एक्टर कार्तिक आर्यनखौ दस्ताना 2 नि उनाव फ्रेडी सावथुननिफ्रायबो बोखारबाय दानिया आबुं रादाब आसामाव गिख्रंथाव करोना भाइरास एबा कोविडनि गाग्लोबनायाव आरोबाव गुबुन सासे बर' एमएलएनि जिउ खहा बिजेपि जथायारि सोरखारनि बाहागोआरि यूपीपीएल दोलोनि 58 नं तामुलपुर विधान सभानि एमएलए लेहराम बर'आ कोविडनि गाग्लोबनायाव जिउ गोमाबाय 63 बोसोर बैसोनि एमएलए लेहराम बर'आ दिनै फुङाव गुवाहाटी मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव जोबथाहां नागारो थांनाय बृहस्पतिबार खालिसो बिथांनि देहायाव कोविड पजिटिव मोनना जीएमसीएचआव एडमिट खालामनाय जादोंमोन नाथाय बिथाङा जीएमसीएचआव कोविडजों साननै जुजिनायनि उनावनो दिनै जेनो आरो बे संसारखौ नागारलाङो मुख'नो गोनां रुंसारि लेहराम बर'आ गिबियाव फोरोंगिरि हिसाबै हाबा मावदोंमोन बेनि उनाव बिथाङा भिडिअ जानानै समाजनि गोबां खामानि मावदोंमोन बबेखानि बिथाङा देग्लाय गिबि खेबनि थाखाय तामुलपुर बियाबनिफ्राय यूपीपीएल दोलोनि जाना बिसायख'थियाव देरहासार जानानै विधान सभानि सोद्रोमा जानो हादोंमोन तामुलपुर विधान सभानि एमएलए लेहराम बर'आ दिनै हरखाब जिउ गोमानायखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आगु गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिटिसिनि गाहाय प्रमोद बर' केबिनेट मन्थ्रि उरखाव ब्रह्म बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि आगु मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मजों लोगोसे गोबांसा दैदेनगिरि आरो समाज सिबियारिफोरा बबेखानि बर' हारिनि बिफा आफाद बर' थुनलाइ आफादखौ लाजेनना दुलाराय बर' फरायसा आफाद बर' रेबग्रा जुथुम आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरजों लोगोसे बड'लेण्डनि मोननै गाहाय राजखान्थि हान्जा यूपीपीएल आरो बीपीएफ दोलोनि बिथिंनिफ्रायबो एमएलए लेहराम बर'आ हरखाब जिउ गोमानाय जाथायखौ गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों मुख'नो गोनां लेहराम बर'नि सिगां थांनाय बुधबार खालिसो गसाइगाव बीपीएफ दोलोनि एमएलए माजिनेन्द्र नार्जारिया गुवाहाटी मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव जोबथाहां नागारदोंमोन बिटिसिनि गाहाय प्रमोद बर'आ दिनै क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय आदाबारियाव बड'लेण्ड सिल्क पार्क बेखेवदों बिटिसिनि एम्फौ फिसिग्रा बिफाननि मावख'आव गोदानै लुफुंनाय बड'लेण्ड सिल्क पार्कखौ दिनै बेखेवनानै होबाय बिटिसिनि गाहाय प्रमोद बर'आ बे हाबाफारियाव सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिजों लोगोसे बिटिसिनि एम्फौ फिसिग्रा बिफाननि डाइरेक्टर डक्टर जगेश देउरि आरो गुबुन गुबुन बिफाननि मावख'गिरिफोराबो बाहागो लायो मुख'नो गोनां प्रमोद बर'आ दिनै बेखेवनो हानाय बड'लेण्ड सिल्क पार्कआव गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय फैनाय दावबायारिफोरा एम्फौ फिसिनाय आदब आरो गुबुन गुबुन बिथिंफोरखौ नायनो आरो सोलोंनो खाबु मोनगोन बे हाबाफारियावनो प्रमोद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बादिब्ला गिख्रंथाव करोना भाइरासनि अलखद थासारियाव खहा जानाय रांखान्थियारि थासारिखौ सोरखारा थाबैनो सुफुंनो नाजागोन आरो बिटिसि खुंथाय आसाम सोरखारजों सावरायना थाबैनो कोविड भेक्सिन थुनाय हाबाफारिखौ मावफुंगोन ओरैहाय फैगौ जुन दाननि गिबि सप्तानिफ्रायनो बिटिआर ओनसोलावबो आसाम सोरखारनि अरुणोदय बिथांखिया मावफुंजागोन होननानै रोखायै फोरमायदों बिटिसिनि गाहाय प्रमोद बर'आ धेमाजि जिल्लानि बेन्दोंआव थानाय जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि दानस्रां ब्रह्म आरो गैलिया जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो सिमेन्सापुरि हसिनापुर सिबि गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि दानस्रां ब्रह्मआ दिनै फुंनि 5:20 प्रेसार स्ट्रकजों हरखाब जिउ गोमायो दानस्रां ब्रह्मआ दिनै फुंबिलियाव हरखाब रुंसारि जानाय जाथायखौ बर' थुनलाइ आफाद बर' रेबग्रा जुथुमजों लोगोसे बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफाद आरो गौथुमफोरा गोथौयै दुखु मोननाय फोरमायना न'खरनि सोद्रोमाफोरजों दुखुआव बाहागो लाफाहैदों आरो बिथांनि गोजोन जिउमानि थाखाय इसोरनाव आरज गाबदों मुख'नो गोनांदि जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि दानस्रां ब्रह्मनि रुंसारि जानायाव बर' थुनलाइ आफादनि गासैबो जिल्ला आफाद गुदि आरो हादाबसा आफादफोरा बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ सानथाम खावसे गाहायै बिरहोना दुखु फोरमायनो थाखायबो मिरु बर' थुनलाइ आफादा बिथोन हरदों
आसामनि आगु गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालखौ दिल्लीनि राजखान्थियाव लांफिननो लाहार फाहार खालामदों मिरुनि दैदेनगिरिफोरा। सिगाङावनो खोथा होखानाय बादियै सर्बानन्द सन'वालनो गोजौ मान होनानै दिल्लीनि राजखान्थियाव लांफिननायनि सायाव मिरुआ थाबैनो बिथांखि लागोन। बेनि थाखाय मिरुनि दैदेनगिरिफोरा सर्बानन्द सन'वालजों लोगोसे सावरायगासिनो दं होननानै मिरु बिजेपिनि गाहाय नेहाथारि आरो मंगलदै लक सभानि एमपि दिलीप साइकिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। बबेखानि आसामनि आगु गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालाबो दिल्लीनि राजखान्थियाव थांफिनि गावनि गोसोनि बाथ्राखौ मिरुनि दैदेनगिरिफोरनो फोरमायदों होननानैबो दिलीप साइकिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। दिलीप साइकिया बुंबावदों दि बिश्वजित दैमारिया रायजो सभानि मासिखौ नागारनानै आसाम बिधान सभानि बुंथिगिरि महरै बिबान रुजुनायनि उनावनो आसामनि मोनसे रायजो सभा मासिया लांदां जानानै दं आरो बे मोनसे मासिनि थाखाय मिरुनि दैदेनगिरिफोरा आगु गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालजों सावरायनाथि खालामगोन। कांग्रेसनि गागि दैदेनगिरि आरो आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिनि सुंद'यै एपिसिसिनि आफादगिरि रिपुन बरानि देहायाव कभिड पजिटिभ मोननो हादों। गावनि देहायाव कभिड पजिटिभ मोननो हानायनि बागै रिपुन बराया गावनो टुइटाराव टुइट खालामना फोरमायदों। मख'नो गोनांदि आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिनि आफादगिरि आरो आगु एमएलए रिपुन बराखौ बे समाव गुवाहाटी मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव थिसनना कभिड ट्रिटमेन्ट खालामनाय जादों। मिथिनो हानाय बादिब्ला शुक्रबारखालि कभिड टेस्ट खालामनायाव कांग्रेस दैदेनगिरि रिपुन बरानि देहायाव पजिटिभ मोननो हायो। मैया थामहिनबा 29 मे खालारखालि दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवालआ फोसावदों दि दिल्लीयाव जेब्ला कभिड-19 नि केसेसआ खमायगोन अब्लानो दिल्लीयाव लकडाउन खुलिफिननायनि नेमखान्थिफोरखौ 30 मे खालारखालि जागायगोन। समबारखालिनिफ्राय हादरनि राजथावनियाव लुफुंनाय आरो दारिमिनफोरखौ दिहुनथाय एबा खामानिफोरखौ जागायफिननो थाखाय बिथोन होगोन। मख'नो गोनांदि दिल्लीयाव थांनाय एप्रिल दाननि 19 खालारनिफ्रायनो रायजोआव सा 25,000 कभिड केसेस मोननायनि जाहोनाव लकडाउन फोसावनो गोनां जादोंमोन। थांनाय सप्तायाव दिल्लीयाव लकडाउनखौ फिन बारायनानै 30 मेसिम खालामनाय जादोंमोन। बे लकडाउन फोसावनाया फैगौ समबारखालिसिम फुंबिलिनि 5 रिंगायाव जोबहैगोन। गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवालआ बेखौबो फोसावदों दि सानफ्रोमबो खामानि मावग्राफोरनि थासारिखौ लानानै लकडाउन खुलिनायनि नेमखान्थिफोरखौ जागायगोन। लोगोसे लुफुंनाय आरो दारिमिनफोरनि दिहुनथाय खामानिफोरखौबो फैगौ समबारखालि जागायफिनसिगोन। दायो दिल्लीयाव पजिटिभनि हारआ खमायनानै 1.5 जौखोन्दो जाहैबाय। मख'नो गोनांदि दिल्लीयाव मैया शुक्रबारखालि थांनाय 24 घन्टायाव सा 1,100 नि खाथियाव गोदानै कभिड केसेस मोननो हादों। गिबि मन्थ्रिया दिल्लीनि थागिबि सुबुंफोरखौ खावलायदों दि बेरामिनि बांनाया खमायदोंब्लाबो सुबुंफोरखौ गोनांथि समावल' बायजोआव ओंखारनो थाखाय खावलायो। मख'नो गोनांदि दिल्लीयाव लकडाउन खुलिफिननायनि फेस मेनारखौ मैया शुक्रबारखालि दिल्ली डिजास्टार मेनेजमेन्ट अथरिटि सुंद'यै DDMA थिरांथा खालामो। गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवालआ बुंबावदों दि हादोरनि राजथावनिखौ लासैनो आनलक खालामगोन। नाथाय कभिडनि केसेसआ बांलांबाय थायोब्ला लकडाउन खुलिफिननायनि खान्थिफोरखौ दोनथ'नो नांगोन। नाथाय थांनाय बुधबारखालि गिबि मन्थ्रिया बेखौबो बुंदों दि लकडाउनखौ गोलाव समसिमहालागै बारायनो हाया मानोना रांखान्थि बिथिङाव खामानिफोरा गाहायाव थांगासिनो आरो गोबां सुबुंफोरा खामानिफोरखौ खोमानो गोनां जागासिनो। आसामनि मुंखौ आरोबाव गोजौआव लांदों आसामनि मुंदांखा बक्सार शिव थापाया। दुबाइआव खुंनाय आइवा एशियान बक्सिं चेम्पियनशिपआव शिव थापाया गोख्रों गेलेना मोजाङै दिन्थिफुंगासिनो दं। मिथिनो हानाय बादिब्ला आसामनि बक्सार शिव थापाया एशियान बक्सिं चेम्पियनशिपआव 64 केजि लिरथाय इभेन्टनि फाइनालाव जायगा आवग्रिनो हाबाय। शिव थापाया ताजिकिस्ताननि बाखदुर आजमनोभखौ फेजेननानै एशियान बक्सिं चेम्पियनशिपनि फाइनालाव हाबनो हादों। रिपर्टनि बादिब्ला शिव थापाया फैगौ 30 मे एबा गाबोन रबिबारखालि फाइनाल मेच एबा सनानि मेडेलनि थाखाय गेलेगोन। अलिम्पिक चेम्पियन सुशील कुमारखौ दिनै 10 सान पुलिसनि कास्टडियाव दोननायनि उनाव दिल्लीनि कर्टआव लांगोन। मख'नो गोनांदि खेबनै अलिम्पिक चेम्पियन सुशील कुमारखौ थांनाय 23 मे खालारखालि सासे 23 बोसोर बैसोनि खमलायनाय गेलेगिरि सागर राणानि मार्डारनि बिथिङाव सोमोन्दो थानायाव एरेस्ट खालामनाय जादोंमोन। दायो पुलिसआ गासिबो बिथिंनिफ्राय नायबिजिरगासिनो आरो सुशील कुमारनि फारसेबो गुबुन गेंगस्टारफोरजों सोमोन्दो थागौनि नायबिजिरगासिनो। दायो सागर राणानि मार्डार आरो दायनिगिरियाव थाफानाय सुशील कुमार मार्डारनि केसनि सोमोन्दोआ गाज्रि खमलायगिरि दिल्लीनि आन्डारवर्ल्ड क्रिमिनेल हानजाजोंबो सोमोन्दो ओंखारदों। जास्टिन लेनिनि दैदेननायाव ओंखारनो गोनां हलिउड सावथुन फास्ट एन्ड फ्यूरियस 9 खौ मुलुगनि मोनबा हादोरफोराव रिलिज खालामनाय जाबाय। एक्टर विन डिजेलनि बे सावथुनखौ 19 मेआव खोला करिया, रासिया, हंकं, मिडल ईस्टआव रिलिज खालामनाय जायो आरो 21 मेआव चीन हादोराव रिलिज खालामनाय जायो। बे मोनबा हादोरनिफ्राय फास्ट एन्ड फ्यूरियस 9 सावथुननि सप्ता मोनसेयाव आर्जिनाया दायो सिगाङाव फैबाय। मख'नो गोनां बे सावथुना भारतारि कारेन्सिनि बादिब्ला चीन हादोराव 1,240 कोटी रां आर्जिनो हायो, खोला करियायाव 118 कोटी रां, रासियायाव 94 कोटी रां, मिडल ईस्टआव 65 कोटी रां आरो हंकंआव गासै 29 कोटी रां आर्जिनो हायो। दायो बे मोनबा हादोरनिफ्राय फास्ट एन्ड फ्यूरियस 9 सावथुना गासै 1,542 कोटी रां आर्जिबाय। रिपर्टनि फोरमायनाय बादिब्ला भारतआव कर'नानि गिथाव थासारिखौ नोजोर होनानै बे सावथुनखौ जुन दानाव रिलिज खालामगोननि इसारा होदों।
बलिउडआव नेपटिज्मआ सोलियो होनना गोबां एक्ट्रेसफोरा बुङो जायफोर गडफादार गैयालासे गावखौ बलिउडआव फसंनो हादों। बिब्दियाव खायफा एक्ट्रेसफोरा रोंगौथि थासेयावबो गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जायो। प्रेस रिपर्टनि फोरमायनाय बादिब्ला लाइमोन बलिउड एक्टर कार्तिक आर्यनखौ शाहरुख खाननि रेड चिली प्रडाक्शना दिहुननो गोनां फ्रेडी सावथुननिफ्राय दायो बोखारनाय जाबाय। बेनि सिगांबो नेपटिज्म लन्च खालामग्रा करण जहाराबो कार्तिक आर्यनखौ दस्ताना 2 सावथुननिफ्राय बोखारबाय। रिपर्टआव फोरमायनाय बादिब्ला आर्यना सावथुननि खायफा सिनखौ बोखारनो होनायावनो सावथुननिफ्राय आर्यनखौसो बोखारदों लोगोसे करणनि धर्म प्रडाक्शना आर्यनखौ बेन खालामबाय। दायो आर्यना धर्म प्रडाक्शनाव माब्लाबाबो खामानि मावनो मोननाय नंला। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।